हारिनि सुबुंफ्रा जायखि जेरावखि थाया मानो खौसेथि बर' सुबुं आफादाव ज'यै थालायनानै जोंनि जिथुनाखि अधिकार सांबिधानिक अधिकार आरो 2020 सननि 27 फेब्रुवारियाव जितु बर' शान्ति सुक्ति जादों बे सुक्तिनि दारै बिटिसिनि बाहेरायाव बर' सुबुंफोरनो सर्बांगीन उन्नयननि थाखाय जितु दफाफोराव लिरनानै होदों बेफोरखौ जाफुंहोनो नोंथांमोना खामानि मावफैगोन बेखौ आङो खावलायबाय। मोनसे खोथाखौ दिनैनि बे मेलनि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों आङो अल आसाम ट्राइबेल संघनि जानानै फोरमायनो सानदों। इउबिपिअआ अल आसाम ट्राइबेल संघनि दैदेननायाव सिसिट'आ होननाय मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दानानै दुलाराय आसामाव 14टा नटिफाइड ट्राइबेल माहारिनि जितु सांबिधानिक अधिकार बे अधिकारखौ साइबर खालामनो थाखाय जि दाबि दावा खालामबाय थादों खामानि मावबाय थादों बेवहाय इउबिपिअआबो मोनसे मेम्बार अर्गेनाइजेशन जानानै खामानि मावनो गोसो जादों होननानै जोंनो फोरमायनायलाय जोङो बिथांमोननि खावलायनायखौ मानिनानै सिसिट'आनि मोनसे अर्गेनाइजेशन हिसाबै जोङो मेम्बार अर्गेनाइजेशन हिसाबै गनायनानै लाबाय आरो जोङो मोनसे गोख्रों संगठन आरो जोंहा मेम्बार मोनबाय होननानै जोङो साननानै लादों। इतिमध्य जोङो कयेकटा प्रग्रामाव इउबिपिअखौ लाफानानै खामानि मावदों। स्पष्ट बाथ्रा जे थांनाय जोङो नभेम्बर दाननि 10 तारिखाव सनापुराव सिसिट'आनि अर्गेनाइजार आसामनि पपुलास एन्ड एडभान्स कमिउनिटि 6टा जनगोष्ठीखौ जों लेखिया शिड्युल ट्राइब शिड्युलिं खालामनो थाखाय आसाम गभर्नमेन्टआ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जितु प्रसेस खालामबाय थादों बिनि प्रतिबाद साब्यस्त खालामनायाव इउबिपिअनिफ्रायबो गोख्रों भाबै जगदान खालामनानै जोंनि कार्यसूचिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो इउबिपिअखौ दिनै नैबेनि हाबाफारिनि गेजेरजों धन्यबाद होयो आरो इयुनावबो जोंजों गोख्रों भाबै खामानि मावलांगोन होननानै आङो मिजिंथियो। जोबथारनायाव आं मोनसे बाथ्राखौ फोरमायबावनो सानदों जे जोङो दासान्दि नैबे 10-15 दिनाव आसामनि पपुलास एन्ड एडभान्स कमिउनिटि 6टा जनगोष्ठी थोंजोङै जोङो स्पष्ट भाबै बुङो जे मरान मटक चुटिया टाइ आहम कच राजबंशी आरो आदिबासी बिथांमोनखौ आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ एसटि स्टेटासआव शिड्युलिं खालामनो थाखाय जि सेस्था खालामबाय थादों जों आपत्ति खालामबाय थादों अब्लाबो बिथांमोना स्रोदै खालामनो थाखाय प्रसेसखौ खालामबाय थादों। दाखालैसो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव आसाम गभर्नमेन्टआ 6टा जनगोष्ठीखौ एसटि खालामनांगौ होननानै खालामजायो होननानै प्रप'जेलखौ साबमिट खालामबाय। रोखायै नोंथांमोननो फोरमायनो सानो जे सिसिट'आ जिरायनानै थायाखै। 6टा जनगोष्ठीखौ कुनु प्रकारे एसटि खालामनो मोना होननानै जोङो जेरै आपत्ति खालामदों बे स्टेटआव जोङो दासिमबो दङ आरो इतिमध्य आसाम गभर्नमेन्टआ जिथुनाखि रिपर्ट दाखिल खालामदों बे रिपर्टफोरखौ लानानै जोङो पर्यालोचना खालामनानै एक्सपार्ट कमिटि दानानै मा जुक्तियाव जोङो बिसोरखौ बादा होनो हायो बिनि जुक्तिफोरखौ तैयार खालामनानै आरो बिसोरखौ शिड्युलिं खालायोब्ला जोंहा मा क्षति जानो हागौ बेफोरखौ गासैबो सन्निबिष्ट खालामनानै जोङो मोनसे मेमोरेन्डाम आकारै आपत्ति खालामनानै जोङो आसाम गभर्नमेन्टनो इतिमध्य जोङो साबमिट खालामबाय आरो दाबावैनो दिल्लीयाव थांनानै होम मिनिस्टार ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार आरजीआई नेशनेल कमिशन फर एसटि बिथांमोनखौ लोगो हमनानै जोंनि
आपत्तिनि जितु दाबि बेखौ जोङो साबमिट खालामनानै फैगोन बेजोंबो जायाब्ला गभर्नमेन्टआ जुदि बे ब्रायैनो जुदि बेखौ खालायनो सानोब्ला जोङो तीव्रनिफ्राय तीव्रतर आन्दोलन खालामनानैब्लाबो जोङो बेखौ होबथानो सेस्था खालायगोन आरो सरकाराब्लाबो जुदि मानियालाबानो बेखौ नटिफाइ खालायथारोब्ला जोङो प्रयोजन जायोब्ला आयेननि सहाय लानानैब्लाबो बेखौ होबथाथारनांगोन मानो होननानै बुङोब्ला इन्डियायाव एसटिआ ABCD दा जितु रिपर्ट खालायदों STP STH STV बेबायदि खुनु मोनसे माबा गैया क्लासिफिकेशन गैया नेशनेल लेभेलाव ST आनो गतिके जोङो बे एथ' एडभान्स आरो पपुलास कमिउनिटिजों खुनु पद्धति कम्पिट खालामनो हाया जोङो 8 नम्बरावनो खथि जागोन गथ' गथाय फरायनायाव जोंनि जितुनाखि दा रिजार्वेशन सीट दङ खथा दङ बेवहाय जों कम्पिट खालामनानै डाक्टार इन्जिनियार हायार एडुकेशन बेफ्राव एडमिशन मोननो कथिन जागोन हाहु ट्राइबेल बेलेन्स ब्लक बेफ्राव बिसोरो थानायनि बा मोनथायखौ मोनगोन जोंनिफ्राय सेनानै लाजोबगोन आरो राजनैतिक दिगावबो साधारन गाव पन्चायतनि मेम्बारनिफ्राय लानानै पार्लियामेन्टनि MP बे रिजार्भ सीटआव बिथांमोनाबो कन्टेस्ट खालामनानै जोंनिफ्राय सेनानै लाजोबगोन अब्ला जोङो बर' जातिखौ गेरेमसा माहारि दानो नैबेबायदि अर्गानाइजेशन UBPO दानानै जों जि खामानि मावनो आगबारायदों बेफोरखौ फेलें खालायजोबगोन गतिके जों जेरैखि जाया 6टा जनगोष्ठीखौ ST खालामनायखौ होबथाथारनांगोन बिनि थाखायबो जोङो बर' माहारिया खौसे जानानै खामानि मावनांगोन आरो UBPOआ बे हाबाफारियाव गोख्रोङै खामानि मावगोन आरो बर'फोरनि सर्बांगीन उन्नयन जानो थाखाय BKWSC जों UBPOआ ज'यैनो सावरायलायनानै खामानि मावनानै साधारन श्रेणीनिफ्राय लानानै गोजौ थाखोनि जेसेबां बर' सुबुं दङ जोंनि मोनथायफोरखौ मोनहोनायनि हारिखौ गेरेमसा माहारि दानायाव सहाय आरो सहयोग खालामनो थाखाय आङो UBPOनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों हेलो गोजोननाय थाबाय आलासिनिसिम नाबा नैबे समाव जोंना मार्च पास हानजाया मोनसे डेम' होगोन दा डेम'खौ देखायनो थाखाय आं खावलायबाय डेम'आव बिथांमोनहा 12th एनुवेल कनफारेन्स UBPO बे हांखोखौ जों बेखौ लिरगोन थ' आङो डेम'खौ खालामनो थाखाय खावलायबाय
हेल' जोङो नैबे जिथु डेम' बिथांमोना 12 एनुवेल कनफारेन्स UPPO बेखौ लिरनानै देखायगोन जोङो ओरैनो गसंनानै नायोबा बेखौ हयथ' नुनायाव सिनायनाय नङा बियो कनफारेन्स UPPO बिथांमोना लिरगोन बेनि उनाव हारिमु दिन्थिफुंनाय दङ हारिमु दिन्थिफुंगिरि बिथांमोनखौबो रेडि जानो थाखाय आं खावलायगोन UPPO बिथांमोनहा लिरगोन डेम'जों बेखौ एसे गोसो होनानै नायोबा जों बयबो सिनायगोन UPPO UPPO बिथांमोना लिरदों 12 UPPO आखाइ खबनानै होनो खावलायबाय UPPO बिथांमोनहा डेम' दिन्थिदों बयखौबो खेबसे बिथांमोननि थाखाय आरो गोबारै आखाइ खबनो थाखाय आं खावलायबावदों बाजौसा मार्च पास हानजाया जोंजों फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव बाहागो लादों बे बाजौसा फरायसा बिथांमोनहा जि 12 UPPO बेखौ डेम' होबाय बेनि थाखाय बिथांमोननि जि दैदेनगिरि आरो फरायसाफोरनि नामाव फिन खेबसेबाव आखाइ खबनो थाखाय आं खावलायदों बिथांमोननि डेम'आ जोबनाय लोगो लोगो जोंनि बानजाय आफादनि हारिमु दालाय आफादा मोनसे मोसानाय दिन्थिफुंनाय लाबोगोन बेखौ बयखौबो नायनो थाखाय आं खावलायदों आरो हारिमु आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनखौ गावसोरनि जे हारिमु दिन्थिफुंनाय बेखौ थाग थियारि खालामनो थाखाय आं खावलायबाय हारिमु दिन्थिफुंनायनि उनाव गार्ड अफ अनार बिथांमोना होगोन गार्ड अफ अनारखौ लागोन जोंनि मानगोनां खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथाङा बेनिखायनो आङो खावलायखाबाय मानगोनां आफादगिरि बिथांखौ गार्ड अफ अनारखौ लानो थाखाय दा नैबे
दिन्थिफुंनाय जोबनाय लोगो लोगो हारिमु हान्जाखौ गावसोरनि मोसानायखौ दिन्थिफैनो थाखाय आङो खावलायबाय। हारिमु हान्जाखौ रेडि जाबाय नामा हान्जाया? हारिमु हान्जाया फैनो हासिगौ।
मार्च पास्ट हानजाया मार्च पास्ट हानजाखौ गार्ड अफ अनार लानो थाखाय आङो मानगोनां आफादगिरिखौ गुरै खावलायबाय। मिडियाफ्रा एसे फायसयनानै होदो, मिडियाफ्रा एसे फायसयना होदो। एसे मिडियाफोरखौ एसे साइड जानो थाखाय खावलायदो मिडियानि टिमखौ। मार्च पास्टआ गार्ड अफ अनार होनानै ओंखारलांगोन जायगाखौ खालि खालामनानै दोननो थाखाय आङो बाहागो लागिरि बिथांमोनखौ खावलायदों। गार्ड अफ अनार होनानै बिथांमोना ओंखारलांगोन जि लामाथिं गाइड खालामदों बे लामाथिं खालि खालामनानै होनो आं खावलायबाय। राइट साइडथिं जोबथि राइट खनायाव ओंखारलांगोन बै लामाखौ क्लियार खालामनानै होनो आं खावलायदों। मार्च पास्ट हानजानि दैदेनगिरि दं नामा सोरबा? दैदेनगिरि ओंखारलांगोन लामाखौ क्लियार खालामनांगौ ओरै राइट साइडथिं। बै राइट खनायाव एसे क्लियार खालामनानै होनांगौ दा फैनाय लोगो लोगो जाहाथे मार्च पास्ट हानजाया ओंखारलांनो हायो। मार्च पास्ट हानजानि गासैबो ट्रुपआ गासै 500 ट्रुप्स दङ। बिथांमोना गार्ड अफ अनार होदों जोंनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ।
हेलो आफादगिरिया फैनो हासिगोन हेलो मार्च पास्ट जोबनाय लोगो लोगो फिरफिला बिरहोनाय साखाथियाव थानाय मुंख्लं खाम्फायाव मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारिया जागोन बेनिखायनो गासैबो आलासि मिरुनि दैदेनगिरि गासैबो रायजो राजा बयखौबो मुंख्लं खाम्फासिम थांनो थाखाय आङो गुरै खावलायदों मार्च पास्टआ जोबनाय लोगो लोगो जोङो मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ जागायगोन बेनिखायनो बे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो मुंख्लं खाम्फानि सेराव बयखौबो थांनो थाखाय आङो खावलायबाय खाम्फा सेराव बयखौबो आङो खावलायदों हेलो साउंड रिक्वेस्ट কৰিছে এটা ষ্টেণ্ড এটা আনিব লাগে ষ্টেণ্ড আহিব নাই ইয়ালৈকে সাউণ্ডৰ মানুহ অনুৰোধ জনাইছে একটা ষ্টেণ্ড ইয়ালৈকে লৈ আনিব जोंनि सोरगाव गंसे स्टेजसिम लाबोनांगौ हारिमु दालाय आफादखौ थामथिम जानो थाखाय आं खावलायहरबाय हारिमु दालाय आफाद नोंथांमोना थामथिम हेलो जोङो मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लागोन बेनिखायनो गासैबो आलासि आरो मेरुनि गासैबो दैदेनगिरि बिथांमोनखौ
बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं गुरै खावलायबाय। Hello. Hello, level 1. Hello. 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 Check. Halo. Halo. जोङो हाबाफारिखौ जागायनि। जोङो हाबाफारिखौ जागायनोसै। मानगोनां 12थि बोसोरारि जथुम्मा खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्मानि नैथि हाबाफारि नोंथांमोननिसिम दैथायहरनाय। बे हाबाफारिखौ मावफुंजेननो थाखाय आलासि हांख्रायनानै लाबोनाय लेखाय जोंजों सौफैनो हानाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि आरो मोनसे सम बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि परिचय नार्जारि, जोंजों बाहागो लाफानाय खौसेथि बर' सुबुं आफादनि गायसनगिरि आफादगिरि आरो आथिखाल बर' फोसावगिरि गावनि गाहाय मावथिं सोद्रोमासार मानगोनां आफादगिरिखौ लाफानानै गासैबो बोसोनगिरि आरो दैदेनगिरिफोरनिसिमबो मानिनायखौ जासिबाय। ब्लेकबस्टनि जोंनि आलासि मानगोनां अलासन ट्राइबेल संघनि आफादगिरि जोंजों दंफायो बर' फोसावगिरि समाजखान्थिनि मासिगिरिखौ लाफानानै गासैबो मावफुं सोद्रोमा, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि नोंथांमोन, बे समाव जोङो दिनैनि जि मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बावजेनगिरि महरै जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां बोसोनगिरि परिचय नार्जारि बिथांखौ मोननो हादों। दा बे समाव जों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों। जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय आङो गुरै खावलायबाय। गोजोननाय जासिबाय। लोगो लोगो आङो मानगोनां आलासि बिथांखौ हाबाफारिखौ मावफुंनानै खावलायदों आरो लोगोसे जोंनि लेङाइ आफादगिरि रन्जन बसुमतारी बिथां दङ, बिथाङा मदद खालामहैगोन।
हाबाफारिया जोंना सानसे थाबाय थागोन जोङो बावबाय थानो हागोन दा आलासि बिथांमोननि बावखांनायनि उनाव जोङो बयखौबो जोङो खावलायगोन बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि सासे दङ सोरजिल लावारि आब'खौ आं बिबार बावनो खावलायगोन इनामनि बसुमतारी बिबान गोनां बिथांमोना बिथांखौ बिबार बावनो आं खावलायगोन आलासिनि बिबुंथि जोबजासिम नेथ'नो थाखाय आं खावलायगोन माहारियारि बाद गोजोन खालामनायाव हाबा मावनानै जोंनिफ्राय रुंसारि जालांबाय बिथांमोननि जिउ सोलेरा जाहाथे सोरगोआव गसाइनि खाथियाव जायगा मोनो बेनि थाखाय 1 मिनिट जोङो सिरियै आर'ज गाबो बे आर'ज गाबनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आङो बयखौबो गुरै खावलायबाय आर'जनि समा जागायबाय
जासिगोन बे समाव मानगोनां आलासि बिथांखौ गावनि बिबुंथिखौ लाखिनो थाखाय आं गुरै खावलायबाय। जिनैथि बोसोरसालिया खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुम्मायाव नैथि साननि नैथि हाबाफारि मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय जोंनि बर' कसारी अनसाइगाव हायुं खुंथायनि मानगोनां CM बिथां मानगोनां डिपुटि CM बिथां आरो मासिगिरि बिथां आरो बे काउन्सिलनिनो गुबुन गुबुन बिफाननि मानगोनां EM बिथांमोन आरो दिनैनि गिबि हाबाफारि जि हाबाफारि फिरफिला बिरहोनाय हाबाफारियाव जर'खायै सायख'जानानै लाबोजानाय जोंनि ट्राइबेल संघनि आफादगिरि मानगोनां सुकुमार बसुमतारी बिथां आरो UBPOनिनो मानगोनां आफादगिरिजों लोगोसे मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथांमोन नेहाथारि गाहाय नेहाथारिजों लोगोसे मानगोनां बायदि बायदि बिबानाव थानाय मानगोनां मावथि बिथांमोन खौरां बिजोंनि मानगोनां मावथि बिथांमोन दसे आवगायावसो जोंनो मास पास दिन्थिनाय मास पास ट्रुपनि मानगोनां मावथि हान्जा बिथांमोन आरो बानजाय आफादनि बायदि बिबानाव थानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आं गिबियाव दिनैनि बे हाबाफारियाव बे फुंबिलि समाव आं बयखौबो गोजोननायखौ आङो बावगोरबाय बे दिनै नैथि बे हाबाफारिनि बे हाबाफारिया जाहैबाय मुंख्लंफोरनो बावनाय हाबाफारि जोङो जिखि आफादानो जायाथों मानो जोङो जेब्ला जोंनि बोसोरारि जथुम्माफोर जायो बे बोसोरारि जथुम्मायाव जोङो बे मुंख्लं बावनाय हाबाफारिखौ लाफानाय जायो मानो लाफानाय जायो जों बेखौ बयबो मिथियो आरो बेवहाय नै लिरनानै दोननाय जादों नै मुंख्लंफोर नोंसोरनो जोंनि थुलुंगानि फुंखा अराय बावनो हाया जों नोंसोरखौ थारैनो जों बावनो हामारा मानोना जोंनि थामोनथा जोंनि राव आरो जों हारिखौ सुंथानो थाखाय रैखा खालामनो थाखाय जाय सुबुंफ्रा गावनि आगोमा जिउखौ बावसोमनांबाय बेथ' बिराद गिदिर बाथ्रा जोंनि थाखाय बेखायनो जोङो माब्लाबाबो बेखौ जोङो बावनो हानाय नङा जों बिसोरखौ मान होनांगोन जों जुगे जुगे बिसोरखौ जोङो गोसोखांनांगोन आरो अरायबो जोङो जोंनि बर'नि जारिमिनाव सनानि हांखोजों रोखायै जों बिसोरखौ लिरनानै दोननांगोन जोङो बिसोरनि जिउआ जेरावखि थाया मानो जाहाथे गोजोनै थाहैनो हाथों बेखौनो जों कामना खालामनांगोन थारैनो रायजो राजा नोंथांमोन जों मुंख्लं जोंनि हारिनि थाखाय माहारिनि थाखाय माहारि बादनि थाखाय जायफ्रा मुंख्लं जाबाय बे मुंख्लं जानाया जोङो नुनो मोनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन रोखोमै मुंख्लं जाबोनो गोनां जादों जोङो बर'फोरनि मुंख्लं होननानै बुङोब्ला जे 19
73-74 बे मायथाइयाव रमान हांखो दाबिनायनि जुनै रमान हांखो मोननो थाखाय दाबिनायाव बिथांमोना 16 सुबुङा गावनि जिउखौ बाउसोमदोंमोन। अम्लराम, शिवराम, हायताराम, अनजलिस गासै आं गोसोआव गैजोबा गासै 16 बै मुंख्लं बिथांमोना गावनि जिउखौ रावनि थाखाय बाउसोमनो गोनां जादों। आरो बिनि अनगायैबो जोङो जेब्ला 1987 बे मायथाइनिफ्राय जेब्ला उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव संकसनिफ्राय सरियासिम जि मोनसे गिदिर सोमावसारनाय लाबोदोंमोन आरो बे सोमावसारनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखांनो हायो। आरो बिनि अनगायैबो दिनै गोबां समाव गोबां रोखोमै दिनै मुंख्लं जानो गोनां जादों। दिनै सोमब्ला बसुमतारीखौबो सोरबा सिनायै सुबुंफ्रा गावथारलांदों। दिनै बिनेश्वर ब्रह्म सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्म बिथांखौबो सोरबा सिनाय मोनै सुबुङा गावथारलांदों। दिनै बिहुराम सोरबां सुबुं बिहुराम बर' बिथांखौबो सोरबा सिनाय मोनै सुबुंफ्रा गावथारलांदों। थारै बिसोरो जाथिनि थाखाय माहारिनि थाखाय गावनि जिउखौ बाउसोमनो गोनां जादों। आरो बेनिखायनो जों अराय बिसोरखौ जों गोसोखांनांगोन। आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै, जोबोद गरम मोनसे बोथोर सफैबाय। बेनिखायनो आरो गोबां सम बेयाव मोनसे हाबाफारि जानानै थांबाय। बेखायनो आं दिनैहाय बेखौल' बुंदों जे बै मुंख्लं बिथांमोना जाहाथे जोंनि मोनसे थुलुंगानि फुंखा आरो बिथांमोनखौ जों अरायबो बावा, जों बिथांमोनखौ अराय जों गोसोखांलांबाय थागोन। बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथिखौ एसेबां फोजोबबाय। गोजोन्थों। हेलौ, दा मानगोनां आलासि बिथांनिसिम गोजोननाय जासिनानै जोङो दिनैनि हाबाफारिखौ बेयावनो फोजोबबाय होननानै आं फोसावबाय। आरो बिबार बावनाया सोलिबाय थागोन, बयबो बिबार बावलांबाय थानो थाखाय आं खावलायबाय।